Hi guys everyone, दिनैनि गोदान भिडिअ नुनो मोनगौ बयखौ बरायनानै लाग्रोनाय जाबाय। आङो फ्लिपकार्टआव मोनसे माइक अर्डार खालामदोंमोन, बेनो बया M1 माइक। बे सफैबाय। बेनि प्राइसआ 830 रुपिसमोन। दाना बेनि सिङाव मा दङ नोंथांमोना आं गंसे खालामनानै दिन्थिनोसै। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांब्लानो जाबाय। आरो नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब, लाइक, शेयार, कमेन्ट खालाम। आं दा एक्चुअलि आङो एसे आगोलाव अपेन खालामनानै नायखांबायमोन, अब्ला नोंथांमोननो दा अपेन खालामनानै दिन्थिफिननोसै आङो। आं कभारखौ खुलिबायनि बरननोसै। बेनो माइकआ, बया M1 माइकआ। बेनि सिङाव दङ बेनोमोन आरो माइकआ। बेनिफ्राय बे कभार सिङाव जेबो गैया, बे लेखा बे माबोरै इउज खालामनांगौ बेनि माखासे रुल्सफोर थायो बेहाय। बया M1 माइकखौ आरो थारमाने बोरै इउज खालामनांगौ, प्लास्टिक जाहाथे मोजाङै मोजां फैयो। बे लाबोनायाव बेनि थाखाय सोनानै दोनो आरो प्लास्टिक लेखा, बेबो बिदिनो बोरै इउज खालामनांगौ बिनिनो माखासे लेखा आरो बेयो। दाना बिनि सिङाव जेबो गैला। आंखौ साइडआव दोनहरथ'बाय। बेनिफ्राय नोंथांमोना बेखौ दिन्थिफिननोसै। बेनि सिङाव मा दङ अपेन खालामनोसै आं बेखौ। नायनोसै बेनि सिङाव मा दङ। अपेन खालामगासिनो दं आङो। बे माइकनि माखासे बाहागो बियो, बेखौ लागायनांगौ माइकआव। बोरै लागायो आं दा लास्टआव दिन्थिगोन। नोंथांमोना जोबजासिम नायलांबानो जाबाय। नायलांबानो जाबाय भिडिअखौ। बरननानै दिन्थिग्रोनोसै आं। बेयो मोनसे पेकेट, बियो मा बुस्थुथाय, बे मेडिसिन जागोन आं। बेयो जाहाथे एम्फौफोर अरा बेनि थाखाय सोनानै दोनबाय आरो बेखौ। बे जाबाय मा होनो बेखौ, क्लिप ना मा होनो, जायखिया गस्लायाव एथेबनानै लाग्रा आरो बेयो माइकखौ। बे लागायनांगौ, दा लागायनानै दिन्थिगोन आं नोंथांमोननो। बेनिफ्राय बे आं दा बरननाय बे स्पन्सार मोनसे खर'आव लागायो, मोनसे सेबो बायदि स्पन्सार, बेखौ लागायनांगौ जाहाथे मैला हाबा बेनि थाखाय सोनानै दोनो आरो। बेनिफ्राय बियो पिन ना मा होनो बेखौ, बे DSLR-फ्राव लागायो खोमा बिजों, आंबो बारा मिथिया। केमेरा गिदिरफ्राव लागायबा नांगौ आरो बेखौ। बेनिफ्राय माइकआ नै बेनि सिङाव दङ। आं अपेन खालामबाय। बे मोनसे बेग बायदि दंबावो, बेनि सिङावसो थायो। बया माइक, बेयो बया M1 माइक। माइकआथ' जोबोद मोजां, बियो बया M1 माइकआ। मोजां मोनदों। बे लेखा कभारनि सिङाव जेबो गैला। बेखौ दिन्थिसिगोन आं। बेनि सिङाव मा दङ बरननोसै। बेनोमोन माइकआ। बे बेगाव जेबो गैला। बेनोमोन माइकआ। गोलाव जायो बे थारा, एसे गोलावैनो जाथारो। मोजां, गोलावखौनो नांखागौ नालाय एसे। बेनि सिङाव मोनसे घरियाव जेरैबायदि बेटारि थायोना, बेबायदि बेटारि दङ। एसे गिदिर आरो घरिनि बायदि फिसा नङा आरो बेटारिया। पेन्सिल बेटारि नङा, बे फिसा वाट्स घरियाव थाग्रा बायदि मोनसे बेटारि थायो बेहाय। आं एसे आगोलाव खुलिखांबाय नालाय, आं लागायनानै दोनबाय आरो बेटारिखौ। गोदानाव लागायखानाय जाया, आंसो लागायनानै दोनदों बेटारिखौ। आं खुलिनानै नोंथांमोननो दिन्थिथारनोसै। बेनो आरो बेटारिया, बे गुफुरा एसे गिदिर जायो। बेहाय सोनानै दोननांगौ आरो बेटारिखौ। आं दा मारिफिनबाय। बेनिफ्राय नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय था। बेहाय माबा थायो आरो, अफ अननि माबा थायो आरो। गाहायाव ओरैजाय स्मार्टफन, ओरै गोजौथिं केमेरा दं आरो। स्मार्टफन बा मबाइलाव जाबाय। ओरै गोजौआव होयोब्ला, केमेरायाव होयोब्ला बे DSLR-फोरनि जाहैबाय बियो। बेखिनियानो आरो, बेयाव जेबो गैया। बेनिफ्राय बेहाय बेखौ बोरै लागायो, दहायनिखौ आं नोंथांमोन बुंदोंमोन, बेखौ दिन्थिफिननोसै आं। बेहाय ख्रोब नारसोनानै होनांगौ आरो, बेनो आरो। बेहाय नारजाबनानै होनांगौ, नोंथांमोना मिथिखागौ बेखौ। बेनिफ्राय बेखौ बे स्पन्जखौ लागायनांसिगौ आरो, बेयाव सोनानै दोनबानो जाबाय। बेनिफ्राय नों बुंजाबाय आरो, नों मा बुंजाबाय। मोजाङानो बेयो, मोजां खोनायो आरो। बेनो आरो। नायलांबाय थादों नोंथांमोना भिडिअखौ। बेनिफ्राय माइकआ नै बेनोमोन, बया M1 माइकआ। नोंथांमोना बायोब्ला बायनानै लाबानो जाबाय आरो। भिडिअखौ जोबसिम नायनायनि थाखाय नोंथांमोनसिम गोजोननाय थाबाय। मोजां मोनदों नोंथांमोना साबस्क्राइब, लाइक, शेयार, कमेन्ट खालाम। भिडिअखौ जोबसिम नायनानै गोजोननाय थाबाय। थेंक इउ स' माच।